Good morning लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि लागै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो हास्थायबाय दिनैनि भिडिअआनो ओरैबायदि जागोन जोंहा मा होनना बुङो भारत हादरनि बिथोन बायदियै मा होनना बुङो सिलाफालाखाम हाबाफारि बे हाबाफारिखौ मोनफ्रोमबो VCDC एबा मोनफ्रोमबो गभर्नमेन्ट स्टाफनफोराव थारमाने नै बिदि खुंनो थाखाय बिथोन हरनाय जादों बिदिनो दिनै जोंबो नैबेयाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंलांगोन आरो आङो बेखौनो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनो आङो नाजाबाय बेनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोंहा 1947आव जि भारत उदांस्रि जादोंमोन बेयाव जायफोरा जेनेबा बिर हिसाबै मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ मान बावनाय आरो बिथांमोननि थाखाय बिथांमोनखौ गोसोखांनाय हाबाफारि जागोन आङो बेखौनो नोंथांमोननो दिनै दिन्थिलांनो नाजागोन नायलांबाय था आरोना लोगोफोर दे अब्ला आङो दिन्थिलांबाय थानो आंजों लोगोसे फैफादो लोगोफोर जोंहा नैबेयाव हाबाफारिया नैबिदि जागोन दिनै जोंहा नैबिथिं दङ नैबेयाव नै रेडि खालामबाय जोंहा नैबेखौनो बेखेवगोन ओमफ्राय आरो लोगोसे नैबेयाव भारतनि जि फिरफिला नैबेखौ बिरहोनाय जागोन आरो जोंहा नैबिदिनो सोद्रोमाफोरा नैबिथिं नै आङो दिन्थिनो नोंथांमोना नायनानै ला आरोना बिदि हाबाफारि जागोन जोंहा गोबां सोद्रोमाफोरा बेयाव बाहागो लाफैदों बिदि आङो आरो हाबाफारिखौबो दिन्थिलांनो नाजागोन आरो माबायदि हाबाफारि जालाङो बेखौनो बेखेवनायनि सिगां जोंहा जेब्लासिम अब्लासिम नैबेखौ नोजोर होनानै सिख'नाय लाखिनो थाखाय आङो बेखौनो लोगोसे खावलायबाय आरो अब्ला इसोरनि मुं लानानैनो जोङो नैबेखौ दिनै बेखेवनाय जाबाय आरोना
दे अब्ला नैबे मुसुखाखौनो जोङो दिनै बेखेवनाय जाबाय आरोना भारत सरकारनि बिथोन बायदियै नै नायना लादो जोङो नियम बायदियै जोङो बिरफोरखौ मान होबाय आरोना दिनैनि दिनाव नैबेयाव लिरदों आजादी का अमृत महोत्सव फावनि मुं खमाबारि भिसिडिसि रायजो आसाम बेनिफ्राय नैबे गाहायाव दङ कालार बेनिफ्राय नैबेयाव लिरदों साफ्रोमबो बिमा जोनोमपुरिनि थाखाय समनि मोनफ्रोमबो बुब्लि आरो जिउनि मोनफ्रोमबो सेरेबाव थांनानै थानाया जोंनि उदांस्रि दावहारुफोरनिसिम जाय दावहारुफोरा उदांस्रि आरो बिमानि देरगाखांनायखौ रैखा खालामनो गावसोरनि जिउखौ बाउसोमलांदोंमोन बिथांमोननिसिम खुलुमनाय बावहरबाय नै बिदि आरो नैबे मट'आ दे अब्ला लोगोफोर गुबुननि सायाव सोनाराजासे गाव गावनि गोहोनि खुंथायाव लाबोयो गुबुननि सायाव आसा खालामनायखौ एबा गुबुननि सिङाव थानांनायफोरखौ बोस्रांगोन जेंनानि हादोरनि गुबुन गुबुन राव हारिमु आरो धोरोमखौ मान होगोन जायफोरा जोंनि हादरखौ रैखाथि होयो बिथांमोननो मान होगोन आरो खौसेथिखौ गोख्रोंथि लाखिगोन जों बयबो सासे हादोरारि हिसाबै हादरनि गासै खामानियाव बाहागो लागोन
माबा दोनो हागोन बेयाव खुन्थि दोबानो जागोन बेयो Kisura ifalah. Sare. जोंहा दायो नैबेयाव जानाय हाबाफारि सोलिदों नै दायो लाइट रिफ्रेशमेन्ट खालामहोबाय नै मा मोनजादों सिंग्रा ओमफ्राय लादु गोथाव ना दे थिग दङ दे जोङो माने हाबाफारि जोबखांनानै नै लाइट रिफ्रेशमेन्ट होबाय नै जोङो उन्दै गथ'फोरनो थाखायबो पेकेट गोथाव मोनो ना मोना लादु मोनो सिंग्राखौलाय मोनो थिग दङ दे इयाव फरायो थाखोबा नामा मा नाम नोंनिया दे थिग दङ मा खबर हेरु मोजां मा नाम दिदोम बर' थाखो बेसे थाखोबा रुल नम्बरा बेसेबां नोंनिया 2 1 सोर रुल नम्बर 1 दे मोजां फराय दे बेनिफ्राय दिनैनि प्रग्रामखौथ' गोसोआव थागोन ना जों मानि थाखाय बे प्रग्रामखौ खालामनाय जादों ना गोसोआव ला नै थिनै नोंसोर थाखोब्रै ना मोजां फराय दे बाबुमोन नानिमोन दा नै थिनै जोंहा उन्दै फरायसाफ्रा नै बिथांमोनानो नोंसोर थाखोथाम ना नों थाखोनै थाखोनैया थाखोथामावसो थाबाय नोङो ना दे नोंसोरालाय थाखोसे थाखोसे थिग दङ दे बाबुमोन गिदिर मानसि जानांगोन